प्राय 3000 बिगा रिजार्व फरेस्टआवहाय फाइनाल डिसिसना जानांगौ जे बे हाखौ बबेखौ लागोन बबेखौ होगोन रायजो राजानि डिसिसना मा बा जोंनि आइ आफा रायजो राजाया बेखौ फोथायनो हायाखै आश्वस्त जानो हायाखै दा बेखायनो प्रमोद बरा सरकारे আমাক বহুত ঠকি আছে আর ঠকিব নোৱাৰে মাটি এৰি নিদিও লাগে আমি তেজ দিম নিজৰ জীৱন দিম আমি তথাপিও আমি মাটি এৰি নিদিও फेरेंगा नैबे AK-47 गावनो रोंनायाल' आफादनि मानसि नामा आर्मि ड्रेस गाननो रोंनाय सोरखौबा दम होनो हानायाल' आफादनि मानसि नामा अबे समाव फेरेंगाया NDP आफादनि ट्रेनिं लादोंमोन अबे समाव बेसिक ट्रेनिं एडभान्स ट्रेनिं आरो पलिटिकल ट्रेनिं अबे समाव लादोंमोन NDP आफादाव सोरबा सिलाइ गावनो रोंनाय आर्मि ड्रेस गाननो रोंनायाल' NDP आफादनि जानो हाया आं फेरेंगासो आखायाव AK-47 लानानै सोरखौबा दम होनो थाखाय आर्मि ड्रेस गाननानै आङो दम होनो थाखाय आं रावखौबो गिया आं फेरेंगासो আমি ৰাইজৰ এগেইনষ্টত কেতিয়াও নাযাওঁ ৰাইজে কাম কৰিব লাগে ডেভেলপমেণ্ট কৰিব লাগে সেইটোৱে বিচাৰে নিজৰ ভৱিষ্যত ল'ৰা ছোৱালী জেনেৰেশ্যনৰ কথা কেনেকৈ আগবঢ়াই নিব লাগে সেইটোৱে বিচাৰে কিন্তু আজি যি দেখিছোঁ কেইজনমান দালালে কেইজনমান দাদাগিৰিয়ে কেইজনমান মানে ধনী ব্যক্তিসকলে ৰাইজক মানে কি কয় ঠগি পেলাই ৰাইজৰে সম্পত্তি খুহি পেলাই খাই আছে সেইটো বৰ দুৰ্ভাগ্যজনক फेरेंगा नैबे AK-47 गावनो रोंनायाल' आफादनि मानसि नामा आर्मि ड्रेस गाननो रोंनाय सोरखौबा दम होनो हानायाल' आफादनि मानसि नामा डक्टर अनजालि मेमखौ बुंनायनि सिगां नोंनि हिन्जावा आरो नोंनि जोनोमगिरि बिमाया सोरनिबा जिनाहारि खालामजानाय सोरबा NDPनि मुङाव बुख्रुब सुख्रुब सासपेक्टआव गावथारजानाय बे समाव नोंनि हिन्जावा बा नोंनि जोनोमगिरि बिमाया आर्मि पुलिसनि खाथियाव थांनानै मोगा मोगि जादोंमोन नामा डक्टर अनजालि मेमा सोरनिबा जिनाहारि खालामजानाय सोरबा सासपेक्टआव इनकाउन्टार खालामजानाय सोरबा NDPनि मुङाव बुख्रुब सुख्रुब खालामजानाय बे समाव आर्मि पुलिसजों डक्टर अनजालि मेमा गावनि बिमा माहारिनि बर' बिमानि साहसखौ लानानै डक्टर अनजालि मेमा आर्मि पुलिसजों मोगा मोगि जायोमोन बेखौ गोसोआव दं नों फेरेंगा सोखावनानै बोरैहाय मालायनो पावारखौ होनांगौ खालामनो हायो अनजालि दिङारियाथ' NDP नङा अनजालि दिङारियाथ' NDP नङा भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय फेरेंगा आरो गबिन्दनि गोख्रों बाथ्रा बुंनाय दिनैनि गोहो खुंथायाव नागिरोबा सोर सोर दं दुलाराय बर' फरायसा आफादनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रानो गादियाव दं ex-NDPफोरनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रानो दं दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे नाजासोमनाया दिनै बेसेबां मावफुंजाखो ex-NDPफोरनि नाजासोमनाया बेसेबां मावफुंजाखो रायजो राजाफोरनि मोनफ्रोमबो आन्दलनाव बाहागो लानानै बेसेबां मावफुंजाखो गबिन्द आरो फेरेंगा जायफोर गोहो खुंथायाव दं बे गेदेरमाफोरखौ आसि थुयै थुयै जुदि बुङोबा आसि थुग्रा मानसियासो उल्था लाजिफिननांगौ सोरबा प्रमोद बर' गबिन्द फेरेंगा 5 बोसोराव बे दैदेनगिरिफोरनि दरमाया बेसेबां आरो अबे अबे खामानियाव बेसेबां पारसेन्ट मोनखो अबे थाखाजों दामि दामि गारि बायखो हा हु बायखो न' बां लुखो रायजो राजाफोर दिनै थख' थख' जुदि हिसाब खालायोबा बे गबिन्दनि दरमाया बेसेबां फेरेंगानि दरमाया बेसेबां प्रमोदनि दरमाया बेसेबां आरो बेसेबां खामानि मावनानै बेसेबां पारसेन्ट मोनखो बेखौ दिनै रायजो राजाफ्रा मोजाङै बिजिरोबा सोरबा फेरेंगा गबिन्द प्रमोद अबे थाखाजों अबे समाव मा बेफार मावनानै अबे समाव मा बिजनेस मावनानै एसेबां इनकाम खालामदोंमोन मैगं बेफार जादोंमोन ना हाइजें बेफारि जादोंमोन ना गय बेफारि जादोंमोन ना ड्राग्स बेफारि जादोंमन ना गान्जा बेफारि जादोंमोन अबे समाव गारि गुरा बायनो थाखाय एसेबां दामि दामि थाखा मोनखो न' बां लुनो बहानिफ्राय थाखा मोनखो हा हु बायनो अबेनिफ्राय थाखा मोनखो ड्राग्स बेफारिमोन नामा फेरेंगा गबिन्द आरो प्रमोद बर' जायफोर ड्राग्स बेफारि गान्जा बेफारियासो नुवा नुस्लाबा दामि दामि गारि बायो हा हु बायनो हायो न' बां लुनो हायो जायफोर ड्राग्स माफिया गान्जा माफिया बेफोरसो नुवा नुस्लाबा गारि गुरा बायनो हायो गबिन्द फेरेंगा प्रमोदा मा ड्राग्स बेफारि नामा अबे पारसेन्टजों अबे दरमाजों दामि दामि गारि बायदों रायजो राजाफ्रा दिनैनि समाव प्रमोदनि सम्पति गबिन्दनि सम्पति फेरेंगानि सम्पति एसे बिजिरनानै नाय गबिन्दनि दरमाया बेसेबां प्रमोदनि दरमाया बेसेबां फेरेंगानि दरमाया बेसेबां लाजिया बासबारियाव पुलिसफोरजों बर' बिमाफ्रा सान्ति सक्तिनि उनाव आखायाव हमनानै बोबथिंजानाय बिखायाव नाख्रांजानाय सोरबा गावनिनो बिदा फंबाय नाख्रांजानाय आर्मि पुलिसजों लाजियाखै गबिन्द आरो फेरेंगा आरो प्रमोद बर' दिनै प्रमोद बर'खौ बुंनायनि सिगां गबिन्द आरो फेरेंगाखौसो नों आंहा बुंनो हानाय अधिकार दं मानो होनोबा दिनै प्रमोद बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनि
आरो फरायसाफोरनि थाखाय सान हर प्रमद बरुवा नाजासोमदों। नाथाय प्रमद बरुवा रायजो राजाफोरनिबो नाजासोमदों, दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदि खामानिफोरखौ नाजासोमदों, फरायसाफोरनि नाजासोमदों। नाथाय गबिन्द फेरेंगा बिसोरथ' एक्सननि बेफोरनि जानानै नाजासोमदोंना नाजासोमनाङा? जोंहा दिनै प्रमद बरुवाखौ बुंनो हानाय जोंहा दिनै अधिकार गैया। प्रमद बरुवा सासे फरायसा आफादनिफ्राय सोमावसारनाय। दिनै बियो एनडिएफबिजों सानहर हाग्राबारियाव थायाखै, एनडिएफबिजों बियो थाफायाखै। एनडिएफबिनि जेंनाखौ प्रमद बरुवा बुजिया। फेरेंगा आरो गबिन्द नोंसोरसो सानहर एनडिएफबि आफादजों थाफादों, नोंसोरसो बुजिनांगोन। नाथाय जाय बुनसुखौ जेरैबायदि नासयदोंमोन, बुनसुखौ जेरैबायदि बुख्रुब सुख्रुब खालायदोंमोन, नाथाय बुनसुआसो रायजो राजाफोरनि जेंनायाव दिनै हर सान खस्थ' खालायदों। जाय दिनै गोहो खुंथायाव दं, बुख्रुब सुख्रुब खालायनानै गोहो खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्रा हारिनि मा बुजिनो, हारिनि मा बुजिनो? आरो फेरेंगाखौथ' बुंनानै जों मा आग्रो मोननो? डक्टर अनजालि मेमखौ एनडिएफबि आफादनि नङा। डक्टर अनजालि मेमा नंगौ ट्रेनिं लायाखै, नाथाय एनडिएफबि आफादनि जानानै हाग्राबारियाव थांनानै लाइजाम हैनाय, सरकारनि जानानै एनडिएफबि आफादनि खाथियाव थांनाय आरो एनडिएफबिनिनो जानानै सरकारनि खाथियाव फैनाय, बे खामानिखौ सोर मावदोंमोन? सोरबा जिनाहारि खालायजानाय, सोरबा सासपेक्टआव इनकाउन्टार खालायजानाय, सोरबा आर्मि पुलिसजों बुख्रुब जानाय, बेबायदि समाव कर्ट कासारि सोर थांदोंमोन? डक्टर अनजालि मेमा बर' बिमानि साहसखौ लानानै आर्मि पुलिसनि कर्ट कासारिनि खाथियाव, निउस चेनेलफोरनि खाथियाव बिखाफोर दाननानै आसि थुयै थुयै सरकारनि सायाव दिल्ली सरकार, गुवाहाटी सरकार, आसाम पुलिस, इन्डिया आर्मिनि खाथियाव आसि थुथाब थुथाब डक्टर अनजालि मेमा सोरबा दिल्ली सरकारखौ, गुवाहाटी सरकारखौ, आर्मि पुलिसखौ कर्ट कासारियाव बेबायदि टेबोल सौयै सौयै खामानि मावबोदोंमोन। बुजिगौ नोङो फेरेंगा? नोंनि हिन्जावा अबे समाव, नोंनि जोनोमगिरि बिमाया अबे समाव सोरनिबा आर्मि पुलिसनि सासपेक्टआव सोरबा रायजो राजाफ्रा बुख्रुब जानाय, सोरबा जिनाहारि खालायजानाय, सोरबा सासपेक्टआव इनकाउन्टार खालायजानाय, नोंनि हिन्जावा सोरनिबा खाथियाव थांदोंमोन नामा? थांदोंमोन नामा फेरेंगा? नोङो सासे जाथिनि खामानि मावग्रा दंबा बासबारियाव थांनानै बुं। बेबायदि बर'फोरखौ अननाय खालायोबा जोङो बिजेपिखौ जों सापर्ट खालामा। स्पष्टयै बुंनो सानो। गिबि बाथ्राया जाहैबाय जे पर्बत जरायाव जे फाग्लिजरा होननाय जे मोनसे पार्ट दङ, बे पार्टआव प्राय 3000सो बिगा बे ओनसोलखौ माने थार्मेल पावार प्रजेक्ट बेयाव गायसननो थाखाय एडभान्टेज आसाम सरकारा जि खुंफुंदोंमोन, आरो बे खुंनायनि उनाव बे प्लटखौ बा बे एरियाखौ जिहेतु बियो माने पिआरएफ बा माने मोनसे हाग्रा ओनसोल, आरो बेखौ लानानै आसाम सरकार बिटिआर काउन्सिला बेयाव थार्मेल पावार प्लान्ट बहायनो थाखाय बा गायसननो थाखाय बिथांमोना बेखौ सार्भे खालामदों, बिथांमोना बेखौ एसेसमेन्ट खालामबाय थादों। आरो बिनिनो पार्ट हिसाबै गोबां माखासे बेयाव रायजो राजानि जि रिसेन्टमेन्ट, रायजो राजाया बिथांमोननियाव गिनाय दङ, साननाय दङ। जिहेतु आं गावबो भिजिट खालामदोंमोन, माखासे सुबुंखौ आं लोगो हमदों, गासै रायजो राजा पाब्लिकखौ आं लोगो हमनो हायाखै। माखासे दल संगठनजों रायज्लायनानै फैदोंमोन जे बास्तबा ग्राउन्ड रिपर्टआ मा, आरो जेला ग्राउन्ड रिपर्टखौ आङो कालेक्ट खालामो, तथ्य खालामो जे बे ओनसोलाव रायजो जानाय बर' आइ आफा, बर' न'खर, बर' गामि आरो माखासे जिखिनि जोंहा बारि बागान दङ, बे ओनसोलखौ माने गासैखौबो लाफानानै पावार प्रजेक्टखौ गायसननाय जागोन। बेबायदि मोनसे गिबि समाव माने गिबि जि थासारि, बे थासारियाव बिथांमोननियाव बेबायदि साननाय दङमोन। उनाव गोबां राउन्डस अफ सरकारनि डिपार्टमेन्ट, सरकारनि माखासे अफिसार्सफोर दङ, बा नोङो लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट, फरेस्ट डिपार्टमेन्ट, आरो बेयाव रायजो राजा, दुलाराय बर' फरायसा आफाद, बे ओनसोलनि गुबुन गुबुन दल संगठन बेयाव सावरायनाय जादों। सावरायनायनि उनाव गोबां माखासे बेयाव मा इम्पेक्ट जागोन, बे हाखौ बेसेबां गुवार लागोन, मा एरियाखौ लागोन, बेफोरखौ सावरायनायनि उनाव जोंनियाव जि तथ्य दङ जे डिपार्टमेन्टआ बा अफिसार लेभेलनि बा नोङो रेभिनिउ आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो थार्मेल पावार प्लान्ट बहायनो नागिरनाय जि मोनसे बिथांमोननि जि प्रजेक्ट दङ, बिथांमोना बुंदों जे बर' न'खर थानाय बा गामि थानाय, खेथि थानाय, बारि बागान थानाय बे ओनसोलखौ बिथांमोना लाया होननानै बुंदों। नाथाय थेवबो जोंनि आइ आफा रायजो राजाया बेखौ फोथायनो हायाखै, आसस्त' जानो हायाखै। दा बेखायनो कुनु कारनाव जर जबस्तियै, जर जलमै फर्स बाहायनानै, पुलिस बा नोङो मिलिटारि बाहायनानै जोंनि जि सिक्सिडुल बा ट्राइबेलनि जि हा बा माने पिआरएफनि हाखौ लानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा समर्थन खालामा। आं बे खालिबो बुंबोदों जे थार्मेल पावार प्लान्ट बहायनायनि नामाव कुनु बिनिमयाव जाहाथे न'खरसेबो न'खर थानाय आरो
बारि बागान थानाय खेथि थानाय बे ओनसोला जाहाथे क्षय क्षति जाया बिनि बादै जि ओनसोल दङ बिनि सायाव बिबेसना खालामनो हायो होननानै आं बुंदों बिनि सायाव जोङो सावरायनो हायो आरो बेयाव रायजो राजानि मतामतखौबो जोंनो नांगोन दा बेखौ लानानै दान्थे बिदान्थिया गोबां थांबाय आरो मैया आङो जि थासारि नुबाय जे बेयाव माने डिपार्टमेन्टेलि माखासे पुलिस फर्सखौ लानानै बेयाव सार्भे खालामनो थांदोंमोन बा सिमा थुनो थांदों आरो बे जाथायखौ लानानै पाब्लिकनियाव मोनसे रिसेन्टमेन्ट पाब्लिकनियाव मोनसे नारा नाथा पुलिस फर्स आरो बर' रायजो राजानि गेजेराव मोनसे कनफ्लिक्ट जादों बेबायदि कनफ्लिक्टखौ कुनु कारनाव जानाङा आङो बिटिआर काउन्सिल आसाम सरकारखौ खावलायगोन कनफ्लिक्ट आरो दमनजों जाहाथे हा लानायनि प्रक्रिया कुनु कारनाव जाया दुलाराय बर' फरायसा आफादा बे जाथायनि सायाव जों इन्टारभेनसन खालामगोन बिटिआरनि चिफ प्रमद बर' आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो खावलायगोन आरो जों दाबि दैखांगोन जे रायजो राजाजों सावरायनानै रायजो राजानि मुल कनसार्नआ मा रायजो राजाया माखौ गिदों बेयाव इम्पेक्टआ मा जागोन आरो रायजो राजानियाव मा गिनाय दङ बे बाथ्राखौ माने बिनि जि लकेल जायफोरा गामि दङ न'खर दङ बिथांमोनजों सावरायनांगोन मोजाङै आरो सावरायनायनि उनावसो बिनि मोनसे एमिकेबल सल्युसनखौ जों लाबोनांगोन जबरदस्ति बेयाव हा लानायनि प्रक्रिया जाया आरो बे कनफ्लिक्टनि थाखाय जाहाथे फार्दार बेयाव ल' एन्ड अर्डार सिटुएसन जाहाथे जाया बेखौ जोङो मालाबाबो लुबैया दा बेखायनो डेभेलपमेन्टखौ जोंनो नांगौ खिन्थु डेभेलपमेन्टनि मुङाव रायजो राजानि हाखौ जाहाथे दखल खालामनाय जाया बे खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट बुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे जाथायखौ जों दुखु मोननाय फोरमायदों स्ट्रं जोङो जोंनि रिएक्सनखौ फोरमायदों एमिकेबल डिसकासन जानांगौ आरो रायजो राजाजों प्रपार डिसकासननि उनाव गासै खोथाखौ बुजायनायनि उनावसो फाइनाल डिसिसना जानांगौ जे बे हाखौ बबेखौ लागोन बबेखौ होगोन रायजो राजानि डिसिसना मा बा हाखौ सोरनोबा होनाय बे बाथ्राफोरा सावरायनायाव डिसकासनाव गोबां फैयो खिन्थु एक्चुएल रियेलिटिया मा आरो आदानि ग्रुप बा बे थार्मेल पावार प्लान्टखौ बबे नीतिनि बबे पलिसिनि आधाराव बेखौ गायसननो नागिरदों बेजों जोंनि लकेलिटियाव मा मुलाम्फा जागोन रिक्रुइटमेन्टनि मुलाम्फा जागोन इन्डास्ट्रिनि लेभेलाव बे ओनसोलाव डेभेलपमेन्टनि मुलाम्फा जागोन बे मुलाम्फा दिगखौ जोङो नायबिजिरनांगोन जे बेजों जोंनि ओनसोलाव मा मुलाम्फा जागोन मा लाब जागोन बेखौ नायबिजिरनांगोन खेबसेनो गासैबो खोथाखौ खाथां बुंनो हाया खिन्थु खोथाया जाहैबाय बे हाया गभर्नमेन्ट लेन्ड खोथाया जाहैबाय बे हाया फरेस्ट लेन्ड नाथाय रायजो राजाफोरा जुग जुग बोसोरनिफ्राय बे हाखौ कनजारभेसन खालामनानै दोनदों बासायनानै दोनदों दखल खालामनानै दोनदों आरो डेफिनेटलि पाब्लिकनियाव जिहेतु मेगननि मोखाङाव जोनोमनि उननिफ्रायनो बे हाखौ रैखा खालामनानै दोननायनि बिथांमोननियावबो अधिकार दङ आरो बिथांमोना बे हाखौ बासायनानै दोनदों दा बिथांमोननियावबो कर्तृत्व दङ जे बे हाखौ जोङो जेरै जि उद्देश्यजों लाखिनानै दोनदों जे जोंनियाव मोजाङै सोंनानै मा उद्देश्यआव बाहायगोन बबे लामाजों लांगोन आरो मा गायसनगोन बिथांमोनाबो बिनि सायाव मिथिनो सोंनो बा बिथांमोनावबो गिनाय थागोन दा बेखायनो बे खोथाफोरा प्रपारलि जायाखै आरो प्रशासनिक दिगजों जेला खामानिखौ मावो बेयाव माने सिभिल एडमिनिस्ट्रेसन पुलिस एडमिनिस्ट्रेसना खामानिखौ मावो बेयाव पाब्लिकनि सेन्टिमेन्टनि बाथ्राया बारा प्रायरिटियाव फैया बिथांमोना जि गोजौनिफ्राय डाइरेक्सन मोन्दों जि अर्डार मोन्दों अर्डारखौ फल' खालामो आरो अर्डार फल' खालामनो थाङो ल' एन्ड अर्डार सिटुएसन जायो बेयाव कनफ्लिक्ट जायो मैया नारा नाथा जादों आरो कुनु कारनाव बेबायदि जाथायनि थाखाय सोरनिबा देहाया जखम जानाय सोरनिबा जिउ जोबनाय कनफ्लिक्ट आरो फार्दार जानाय ल' एन्ड अर्डार सिटुएसन जानायखौ एबसा लुबैया दा बेखायनो बेयाव गभर्नमेन्ट दङ गभर्नमेन्टआ प्रपारलि बिथांमोनखौ बुजायनांगोन प्रपारलि बुजायनानै बिनि सायाव फाइनाल डिसिसनखौ पाब्लिकनि कनसार्न आरो पाब्लिकनि सेन्टिमेन्टखौ एटेनसनाव लानानैसो फार्दार खामानिखौ मावनांगौ जाहाथे जर जुलुम प्रशासनखौ बाहायनानै कुनु खामानिया जाहाथे जाया आरो पलिटिकेल लेभेलावनो पाब्लिकजों डिसकासन जानानै बेखौ एमिकेबल सल्युसन खालामनांगौ आं बेखौसो बुङो